दा बायदियाव आं थैनानै थाङोब्ला आंखौ खनसे नायफैनो, आंनि बै जोबथा बिदायनि समाव आंनि खाफालाव खनसे बिलिरनानै अराय समनि थाखाय बिदाय होफै नों आंखौ। अखा खोरोमोब्ला, सार अन्थाइ गावोब्ला आंखौ रागा जोंदों होननानै सानना ला नों। बोथोरनि गिबि अखा हायोब्ला आंखौ गाबदों होननानै सानना ला नों। आंखौ गोसोखाङोब्ला आंनि सावगारिखौ नायनानै बिखायाव बोजबना ला नों। मोनाबिलिनि गुसु बारा नोंनि मोदोमाव नाङोब्ला आंखौ बिलिरदों होननानै सानना ला नों। खोमसि दरसि हरनि समाव रिथि रिथा जोंनाय सांग्रिमाफोरा नोंनि सेराव फैयोब्ला आं नोंखौ जंखायफैदों होनना साननानै ला नों। आंखौ नायनो लुबैयोब्ला दानसोरां हरनि गोजौ गुवार अखोरां फारसे नायहरनानै आंनि मुं ला नों। जोंथि अलंबार जाना नुजागोन आं अराय बै फैलाव गुवार अखोराङाव।